खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 18 नभेम्बर समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोजौ सोलोंथाइ लानायाव गुबुना नोंथांखौ थुलुंगा होगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। बृष राशि। नोंथाङा गावनि लोगोजों फान्दाय जागोन, साना जेथोगोनां जागोन। मिथुन राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव अनलायनाय बांगोन, सोमोन्दोआ गोरा जागोन। कर्क राशि। नंखाय बाथ्रानि थाखाय गावनि आंगोजों नागारलायगोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनगोन। सिंह राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, बयजोंबो मान होजागोन। कन्या राशि। माबा मोनसे गेदेर आनजादाव उथ्रिसारनो हागोन, बयनिबो गेजेराव मुं गोसारगोन। तुला राशि। गावनि गोरोन्थिनि थाखाय गुबुनजों बांसावजागोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। वृश्चिक राशि। जाथि खुरमाजों सोमोन्दो नागारलायनो हागौ, सुथुर जाना थालायगोन। धनु राशि। गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैनो हागौ, गोसोआ उरां फारां जागोन। मकर राशि। गुबुन दाबसे गोदान जायगायाव थांनो लुबैगोन, गोसोआ बायदि साननाय सोमजिखांगोन। कुम्भ राशि। नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। मीन राशि। गावनि थांखिखौ जाफुंसार होनायाव लामा आन्दायनांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।